Nunu sebenarnya nunu. Lorai. Welcome back to my YouTube channel. Sunu munu guru police potong tam ke dini gidan mungkin di bawah mana pohon tapai. Tapi deng dini mungkin kapan arang biyo. Kubang din nunggu dongmun sangat yo fikin. Finally jeng sopai bay. Parvati paharo bokoni biyo. To jeng satam pi bay to naik nagen. Kani dong. Ada jeng tangga sini mungkin. Pura sigun bari, hal bari, sari kantal bari. OMG. To finally guys, Sophie Bejeng. Nunu sebenarnya nunu. बड़ा हरामी हो बेटा finally guys nih bisa kapanan lah itu finally guys kuti lorai ओ भाई मारो मुझे मारो Nunu suka sini finally guys Nongaro, pas nih harapannya. Kamu sangat nak bungkul lah. Hah? Kamu sangat nak lupa. Nyenye. Cupu. Munye cupu. Moजां नांदों जायगाखौ ओमफ्राय पुरा अन्थाइबारि आरो गोबां खोनादोंमोन ओमफ्राय फैफ्रामोन खाथियानो जायो थेवबो फैफ्राखैमोन नालाय ओमफ्राय नै पुरा मा होनो सिगुनबारि सालबारि दं आरो बेहाय पुरा निजोम मोनखादों गोसोखौ पुरा गोजौआवनो ओमफ्राय बेसे गोजौ बेखौबो आं मिथिया पुरा गोजौनो बरिया नांदों बेयाव फैनानै पुरा सान्थि मोनदों आरो दिनै बोथोराबो एसे दोमैलुलु आरो बोथोरा एसे सान्दुं गोसा नङा आरो जों साथामजों फैबाय आरो पुरा मोजां नांखादों सालबारि पुरा निजोम सिगुनबारि पुरा मोजाङानो आरो पुरा डेन्जारखा फैनानै नै मोसालायबायबो पुरा मोजां नांदों मोजां मादि मोनदों बरायदों नै दे बराय आंखौ मोजां नांदों बेसेबांबा बिनि उनाव बरायनि नामा आंखौ दे बराय tore prot ada to bemboko to moza मोनसे माबा नुदों आरो नोंथांमोननि सिङाव दिन्थिनोसै नायलांबाय थादो to finally guys जों थांगासिनो आरो डेन्जार नै अन्थाइया to finally guys अन्थाइ बारि finally चलो बड़ा हरामी हो बेटा मतलब कुछ भी तो फाइनली गाइस नोंथांमोननि सेराव बुरा मोनसे नै आंनि बेकग्राउन्डआव उनाव नै नुगासिनो दं पुरा शिव पार्वती मोजां फाइनली गाइस जों सफैबाय पुरा आंनि बेकग्राउन्डआव नुनो हागोन शिव पार्वतीनि मोनसे मोजानो पेइन्टिं खालामना दोनदों आरो मोजानो बेयाव नै बिसोर सानैया पुरा फट' लासिगोन आरो बेयाव जों मोजानो फट' लासिगोन पुरा बुंनांगोन दै मादि नांदों नोंहा बेखौ पेइन्टिं खालामनायखौ मोजां नांदों नाङा बेखौ पेइन्टिं खालामनायखौ भगबानानो बि आरो मा भगबान
पुरा फैनो हागोन मजानो आरो इथिंबो नै अम लिरना दोनदों मजानो नोंथांमोनाबो फैनो हागोन बेयाव बक' होनो आरो कामरुपाव गलायो बे बक' मजानो नै नायनो हागोन मजानो फैगोन साननानै ओमफ्राय फाइनालि सफैबाय आरो दिनै साथामजोंनो फैबाय मजानो तो बिदिब्ला जों एसे बेयाव फट' देखानो एसे फट' लानोसै आरो मा फट' लानानै मजानो तो चलो नायलांबाय थादो मजा आया मेंबाय थांगासिनो आरो पुरा हाजोनि जिंनो थांगासिनो थानांगौ आरो मेंबायना गाइसफोर मेंबायना मेंबाय Oh yes. Oh yes. Oh yes. समझ रहे हो आप बड़ा हरामी हो बेटा म्यूजिक be happy पुरा थांगासिनो जों दिनैनिया बारा मा होनो माबा जानाय नङा आरो फानि जानाय नङा दिनै मन्दिराव फैदों नालाय एसे सिरियास टाइपनि जागोन तो बेखौनो आं एसे दिन्थिलांनो नाजागोन आरो पुरा नायहर नै मजानो भिउ हाजोनि साखाव एसे मोनबाय जों नै सिरिया माबादि बेयाव जों खुलुमबाय टें टें तेरे पेट आ जाओ सुनो मोनो गुलु पुलु चुपू तो मजानि भिउ मोनसे नोंथांमोननि सेराव आं दिन्थिनि नायदो नै केमेरायाबो एसे दुवा नालाय ओंखायनो बारा मोजां नङा नङाब्लाथ' मोजां अरिजिनेलाव नायब्ला पुरा डेन्जार नुखागौमोन आरो मा होनो एसे खुवा गलायदों आरो दिनै तो फाइनाली गेस नै पुरा अबस्था सेस बायदि जाजोब्बाय बार गिदिङो मानसिफ्रानो माबा हेंगार आलायनाय बायदिसो माबाफोर देहाफ्रानो ओंखायनो हागलायासै एसे दै लोंनांनो बेयाव एसे जिरायबाय आरो जों बेयाव पुरा डेन्जार गुलुमजोबखाबाय नै ओरैनो मानसिया एसे दाउब' बादिखौ गुफुरमोन दाउब'नि जे गुफुर दंना बेनिख्रुइबो गुफुरमोन आं ओंखायनो नै दा माजबि जालांबाय काकस गुफुरनिख्रुइबो गुफुरमोन आं मानसिया नंगौना नङामोन आसा कमेन्ट खालामना टाक खालामनानै बुंनाय एसे गुफुरमोन आं बुंनांगौ तबो नगलायोमोन पृथ्वीनि बिथोराव बे लाइन जाजालायोमोन हिन्जावफ्रा माबा प्रपज खालामनायाव गुफुर मानसि होननानै एसां हेन्डसाम बुंनानै आंखौ मादिमोन दा बुंसै आरो दा दै लोंफेरदों आरो हौवानि मटुआ पातलु होननाय नायगासिनो दं मेंनाया आरो डेन्स आरो हागलाया मानसिया एसे दै लोंनि लाबो देखा हागलायासै तो वाटर पीते हैं Di plastik aja sih, masa budi दी का मतलब समझ रहे हो iya समझ रहे हो बड़ा हरामी हो बेटा बिदि नङा नोंसोर जेखौ सानदों बे नङा दिलखौसो बुंदों बियो Pani di plastik til biyo दिल बियो बड़ा हरामी हो बेटा बिखां होथारगोन
Sama serayu. Kaya nunggu aku tuh yo. Lengkap timu. Sama serayu. दिनै बेखिनियावनो दोननोसै ओमफ्राय आं उनावहाय नेक्स्ट पार्ट खालामनानै बेयाव आपल'ड होफिनगोन मानोना 10 मिनिटनि गोबाव जाबा नायनो बायोना बरिं मोनो ओंखायनो 10 मिनिट खालामना होबाय आरो आंहा एमबिनिबो एसे प्रब्लेम जायो नेटपेकनिबो आरो मा होनो नेटवार्कबो पुरा प्रब्लेम जाना दं आरो नेट इसु जानानै दं बेयाव ओंखायनो आपल'ड होनोबो गोबाव नांगौ जायो आरो टाइम थ' नेक्स्ट पार्ट लाना फैगोन दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै थेंक्स फर वाचिं Sibo Parvati moza anu mana? Bot oh phone pile